हेलो फ्रेंड्स, आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै आघोननि 9 तारिख मोनफैबायानो नै दिनै ओंखाम गोरलै जानाय दिन। माने जोंनिया गामियावनो पुरा रायजोहैनो जागोन आरो ओंखाम माने मा होनगोन बज' जागोन आरो। ओमफ्राय दा न'नि फुजाफोरखौ होखांजोब्बाय, माने फुंनिफ्राय भिडिअ बानायासै आङो मानोना बिराद हाथुर जाबाय, हारसिं जाबाय नालाय बिथाङाबो गैया। ओमफ्राय दा आङो पुरा न'नि बाथौ माइनाव गासैखौबो होजोबनानै लाबाय। दा माने हासं बोराइ हासं बुरैनो बावनो दङ। माने दाखालि बावैनो आङो जुमाय संनाय भिडिअ आपल'ड होदोंमोन नालाय, दा बे जुमायखौ आं दिनै बावसिगोन आरो। ओमफ्राय संनायखौबो नोंथांमोननो देखायबाय, जेथिया बावनायखौबो देखायनोसै। माने आं माबोरै बावगोन हासं बोराइ हासं बुरैनो बेखौनो आङो नोंथांमोननो शेयार खालामनोसै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। माने बे हासं बोराइ हासं बुरैयाव बुद होआ आरो नै मुगुखौ आन्था होयो, बे मुगुखौ। ओमफ्राय नै दाखालिनो दिहुनना दोननाय माइरङा बेखौबो होगोन। ओमफ्राय गय खान्दि होनो नांगौ आरो। आबैमोना माने आबौ नालाय गोदोनि, बिसोरो गयखौ अरना जानो हाया, बेनिखायनो खान्दि बानायना होनो गोनां जायो आरो। ओमफ्राय नै बायदिसिना माने फिथाइ सामथाइफोरखौबो गथाहै होआ आरो नै बेबायदि माने बेबायदि सिथा बानायना होनो नांगौ आरो। माने गोरा बुस्थु अरनो हाया नालाय आबै आबौमोना। दा हासुं मोदायाव बावनो थाखाय थालिर बिलाइनि खास्लि नांगौ जायो आरो, फिसा फिसाहै। माने खायखौथ' बावगोनानो, आरो बिनि गाहायावबो माने खातखान खास्लि बावनो गोनां जायो। बेनिखायनो दा आङो थालिर बिलाइनि खास्लि बानायनानै माने फिसा फिसा खातता भाग बावनो गोनां जायो आरो आबै आबौनो। माने बे खातता भागावसो जुमायखौ होगोन। ओमफ्राय नै बेबायदि बानायना लाबाय। दा बेखौ बेबायदि मुक्तायनानै ओरै बनायसिगोन आरो बिजौ बनायसिगोन। नै जाबाय। ओमफ्राय नै जुमाया रोसि जादों। आइया दिहुनबायनो नै माने फुजायाव होनो थाखाय दिहुनना दोनबाय आरो। ओमफ्राय रोसि जादों होनना बुंदों। नै रोसिया एसे ओंखारदों। ओमफ्राय लोंग्रा मानसि गैया नालाय, गामिनि सोरबाफोर फैबोला लोंनो हासिगोन आरो। ओमफ्राय दा नै बेयाव दिहुननानै होबाय आइया। बेखौ आबौ गोदौनि हासं बोराइ हासं बुरैनो होसिगोन आरो। नै फुजा बावनायनि जायगाया बेनो, बेयावनो आरो नै बे दनायावनो जुमायखौ होगोन। बेखौ दा न' बनायनांसिगोन। बे मोनसेयाव मोनब्रै बनायबाय आरो बेयाव मोनथाम बनायनोसै। जाबाय नै लोगोफोर, खातता बनायबाय। ओमफ्राय आङो बेयाव दा मेनथुखिखौ बहायना लानोसै। ओमफ्राय मेनथुखि बहायनायखौ नोंथांमोननो देखायला, मानोना बेखिनिया बे लाइनसेखौ देखायसिगोन। ओमफ्राय दा आङो बिनि गाहायावनो बेखौ होनोसै आरो खास्लिखौ। बियो माने बियो थालिर दना, बेखौ आङो नै बेबायदि फुथा फुथा बनायना लाबाय आरो। बेयाव बे मोनसेयाव मोनब्रै, ओमफ्राय बे मोनसेयाव मोनथाम खातता जानो नांगौ नालाय। ओंखायनो बेबायदि गाहायाव बहायनानै लाबाय आरो हातखान थालिर बिलाइ नांगोन।
जुमाया जि मोजाङै दङ आरो आं माने बाथि बानायनाया नै गिलास बानायनाया माने गब्लङाखै जि मोजाङै दङ गब्लंनायमोनब्ला माने बेथिंजाय ओंखारफैयो आरो ओमफ्राय गब्लङाखै जि मोजाङै ओमफ्राय नै गाजियाबो होदों ओमफ्राय नै मेन थुकिया बेखौ बहायबाय बिसोरो बुट जाया नालाय मुगुजोंसो बावनो गोनां जायो बुटआ गोरा नालाय अरनो हाया आबै आबौमोना बेनिखाय माने गुरै बुस्थुफोरखौ होनो गोनां जायो आरो मुगुजों बावनो गोनां जायो नै बेबायदिनो बावो आरो जोंनि हासं बोराइ हासं बुरिखौ नै लोगोफोर फुजा होखांनानै दायो आङो ओजोंहाय थांनो ओंखारबाय माने ओजोंहाय लिंहरदों आरो रायजोनि भज जानो लिंहरदों बेनिखायनो ओजोंहाय थांनोसै आरो बाबुआबो दङ नालाय बेयावनो ओमफ्राय बेयावबो जागोन बे गामियावबो रायजोनि भज जागोन बेयाव आइया थांबाय ओमफ्राय आङो ओजोंहाय थांनोसै माने जि हाथुर जाबाय जल्दिनो न'नि खामानिफोरखौ फोजोबबाय दायो माने आइया बागोन नालाय ओजोंहाय ओंखाम जाना फैनानै आरो न'आव खामानि मावनो बागोन बेनिखाय दा माने जि खामानि दङमोन फोजोबजोब्बाय दा थांसै जल्दिनो ओजोंहाय माने नेबाय थादों बाबुआ थाङाखैनो आंखौ नेगासिनो रायजोनि ओंखाम जाहैबाय ना बाबा मा मैगंमोन खोन्थालाय अमा बेदर दालि मैगं ओमफ्राय लाब्रा भाजा आरो अनला खारि लाइ अनला ना फिसा आरो पापर ओमफ्राय अमा जायैफोरा ना दङ ओमफ्राय मोनाबाय माने आङो जोंनिफ्राय फैबोला ओंखाम जाबायमोन आरो ओमफ्राय जल्दिनो थांनानै जाहैबाय आंबो दा नै खोमसिबायानो एसे